फरायसाफोरनो बाबु आसनि होनायनि सायाव ओंखारनाय फैबाय मोनसे जोबोरै गोजोनथाव खौरां। थांनाय जानुवारि दाननि 1 खालार खालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदोंमोन हौवासा फरायसाफोरनो बाबु आसनि होनायनि बाथ्रा। आरो बे आसनिनि गेजेरजों ग्रेजुवेट थाखोआव फरायबाय थानाय फरायसा बिथांमोना मोनगोन 10 दाननि थाखाय 10,000 रां आरो पोस्ट ग्रेजुवेट थाखोआव फरायबाय थानाय फरायसा बिथांमोना मोनगोन 10 दाननि थाखाय 20,000 रां। आरो बेनि अनलाइन एप्लाइ खालामनाय हाबाफारियाबो सोलिगासिनो दङ होननानै मोनथिनो मोननाय जादों। नाथाय माखासे थाखोनि फरायसा बिथांमोना बे आसनिनि मुलाम्फाखौ मोननाय नङा होननानै सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु बिथाङा मोनथिनो होदों। नाथाय सोर फरायसाफ्रा बे आसनिनि मुलाम्फाखौ मोननाय नङा बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बे आसनिनि गुबै थांखियानो जाबाय गोरिब नखरनि फरायसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ लाहोनाय आरो गोजौ सोलोंथाइनि हारखौ बांहोनाय। आरो गुबुन मोनसे थांखियानो जाबाय फरायसाफोरनि गेजेराव ड्रप आउटनि जि हार बेखौ गैया खालामनाय। बेफोर गासै थांखिखौ सुफुंनो थाखाय रायजो सरकारा बे आसनिखौ लादों होननानै सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा मोनथिनो होदों। फैदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। रायजोनि सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला माखासे थाखोनि फरायसा बिथांमोना बे आसनिनि खाबुखौ मोननाय नङा होननानै फोरमायनानै होदों। बेफोर जाहैबाय गिबि नाम्बार पइन्टआनो जाहैबाय जाय फरायसानि नखरनि थामहिनबा फेमिलि एनुवेल इनकामा 4 लाखनिख्रुइ बारा बैसोर बायदि फरायसा बिथांमोना बे आसनिनि खाबुखौ लानो हानाय नङा होननानै बुंदों। आरो जायफोरनि फेमिलि एनुवेल इनकामा 4 लाखनिख्रुइ खम बैसोर बायदि फरायसा बिथांमोनाल'सो बे आसनिनि खाबुखौ मोननो हागोन होननानै बुंदों। नैथि नाम्बार पइन्टआनो जाहैबाय जायफोर फरायसाफोरा मुख्यमन्त्रि निजुत बाबु आसनि मोननो लुबैयो बिथांमोना आसामनि थागिबि जानांगोन होननानै बुंदों। थामथि नाम्बार पइन्टआनो जाहैबाय फरायसाफोरा देग्लाय थामहिनबा 2026 बोसोराव गिबि बोसोर एबा फार्स्ट इयारनि जानांगोन आरो बिथांमोना रेगुलार बेट्सनि जानांगोन होननानै बुंदों। ब्रैथि नाम्बार पइन्टआनो जाहैबाय जुदि फरायसाया हाबा जानायब्ला बे आसनिनि खाबुखौ लानो हानाय नङा होननानै बुंदों। बेबादिनो 5थि नाम्बार पइन्टआनो जाहैबाय जुदि ग्रेजुवेट थाखोनि सोरबा फरायसाया बानिकान्त काकति मेधा बान्थानि गेजेरजों स्कुटार मोन्दोंमोनब्ला बैबायदि फरायसा बिथांमोना बेनि थाखाय इलिजिबोल जानाय नङा होननानै बुंदों। आरो 6थि नाम्बार पइन्टआनो जाहैबाय जुदि पोस्ट ग्रेजुवेटनि सोरबा फरायसाया जिबन प्रेरणा आसनिनि गेजेरजों सुबिदा मोन्दोंमोनब्ला बैबायदि फरायसा बिथांमोनाबो बे आसनिनि थाखाय इलिजिबोल जानाय नङा होननानै बुंदों। बेफोर मोनद' बाहागोआव जायफोर फरायसा बिथांमोनानो गोग्लैनानै दङ बिथांमोना मुख्यमन्त्रि निजुत बाबु आसनिनि थाखाय सायख'जानाय जानाय नङा होननानै सोलोंथाइ मन्त्रि बिथां रनज पेगु बिथाङा मोनथिनो होदों। आरो बेनि अनगायैबो बे आसनिखौ मोननो थाखाय फरायसाया माखासे आखल दिन्थिनांगोन होननानै बुंदों। बे जाबाय क्लासाव रेगुलार थांनो नांगोन होननानै बुंदों। फोरोंगिरि मावख'गिरि लोगो लेवाफोरजों मोजां आखु दिन्थिनो आरो बाहायनो नांगोन होननानै बुंदों। गाज्रि आखु आब्रुथि गैयै सोंखारिनाय रेगिं एबा गाज्रि खामानि मावनानै सोलोंसालिनि खहा जानाय खामानि मावोब्ला बे आसनिनिफ्राय गोजानाव दोननाय जागोन होननानै फोरमायनानै होदों। दानिया फैदो अनलाइन एप्लाइ खालामनायनि बाथ्रा। बेवहाय सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा फोरमायनानै होनाय बायदिब्ला मुख्यमन्त्रि निजुत बाबु आसनिखौ नोंथांमोना जुदि अनलाइन खालामनो लुबैयोब्ला बेवहाय समर्थ मुंनि पर्टेलावहाय थांनानै नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन होननानै सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा फोरमायनानै होदों। स' बिदिब्ला नोंथांमोना समर्थ मुंनि पर्टेलाव थांनानै बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लादो।